जे नोंसिना लैंग्वेज 1 लैंग्वेज 2 मिलायाखै ओंखायनो लिस्टआव गैयानो दिनैनि जे होनो थांगासिनो बेयो इलिगेल 17 नि खमसिन एभारेजफोरा बिसोरना गासिबो दिनैहाय नामा गाखोदों आरोना मेरिट लिस्टआवहाय सासे मानसिनानो एखे नाम एखे मेरिट लिस्टआव मानो थाखाय मोननै नाम एखे नाम एखे एड्रेस एखे बिफानि नाम एखे रोल नाम्बार बेना मोननै फार्स्टआव सिरियाल नाम्बार 321 आंनि मुङा फुंखा मुसाहारि आङो टेटआवहाय 126 मार्क लानानै पास जादों ओमफ्राय आंना हायार सेकेन्डारि मार्कआ 65% ओमफ्राय ग्रेजुवेसनाव 69% ओमफ्राय DLEDआव 71% 25.67 आंना माबा थानानैबो आंनि नामा मैया मेरिट लिस्टआव ओंखारासै मिथिबाय मेरिट लिस्टआव सोरना ओंखारखो जायना जेनेबा 20 नि खमसिन एभारेज नङाबा 17 नि खमसिन एभारेजफोरा बिसोरना गासिबो दिनैहाय नामा गाखोदों आरोना मेरिट लिस्टआवहाय दा मा खावलायगोन खावलायनायाथ' आङो बे माबाखौ दिनैनि जे मेरिट लिस्ट ओंखारदों दिनै जे रानदों बेखौहाय उइथड्र खालामथ'नांगौ उइथड्र खालामथ'नानै गोदानै मेरिट लिस्ट दिहुनफिननांगौ आरोना जों जाय बुजा मार्क मोनग्रा बिसोरनो जोङो बे पस्टफोरखौ होनांगौ आरोना बुजा टेटआव मार्क मोनग्रा हायार सेकेन्डारिफोराव मार्क मोनग्रा मेरिट बेसिसैहाय जोंनो बे लिस्टखौ बरनफिननांगौ दा बिसोरो जोङो थांदोंमोनबो मैया डाइरेक्टरनावहाय सोरबा ओमफ्राय बिसोर मा बुंदों लैंग्वेज 1 लैंग्वेज 2 मिलायनांगौनो बे टेटआवनो मालाबाबो लैंग्वेज 1 लैंग्वेज 2 मिलायखायानो लाबोलाय बै माबाया टेट मार्कशीटआ थाब हरलाय लैंग्वेज 1आ नों जिखुनु गावनि MIL लानांगौ जेनेबा बर' एसामिस जेनेबा बर' मिडियामना बर' लैंग्वेज 1आ बर' मिडियामना बर' लाबाय ओमफ्राय लैंग्वेज 2आ कम्पालसारिलि मा जानांगौ इंलिश जाखानांगौ बयनाबो ओमफ्राय बिसोर मैया मा होनखो जे नोंसिना लैंग्वेज 1 लैंग्वेज 2 मिलायाखै ओंखायनो लिस्टआव गैयानो ओमफ्राय मा होनदों जे नटिफिकेसन ओंखारदों बेयावथ' रोखायै होनाय दं जे नोंसोरो बर' मिडियामाव मोनगोन जुदि नोंसिना लैंग्वेज 1आ बर' जुदि नोंसोरो टेटआवहाय लैंग्वेज 1आव जुदि बर' पास जादों बेखौनो होननो सानो जे दिनैनि जे होनो थांगासिनो बेयो इलिगेल माने मेरिट बेसिस नङा बेखौ बिसोर माबोरै मेरिट बानायदों बेखौ रोखायै जोंनो खोन्थानांगौ आरो गोदान मेरिट लिस्ट बरननांगौ आरो मा काटअफखौबो जोंनो खोन्थानांगौ आरोना सासे मानसिनानो एखे नाम एखे एड्रेस एखे बिफानि नाम एखे रोल नाम्बार बेना मोननै फार्स्टआव सिरियाल नाम्बार 321 बिनि उनाव बेना आरो मोनसे नाम दंबावो मा 323 आवहाय एखे नाम मा नामा अल्पना दास उदालगुरिनि बियो ओमफ्राय बेना बिफानि नामा दिनेश दास भिलेज टामना पस्ट पुलिस स्टेशन मुसलपुर 322 आवबो एखे नै अल्पना दास ना बेखौ मानि थाखाय बिदि डाबल होखो ना सासे मानसिनानो एखे नाम एखे मेरिट लिस्टआव मानो थाखाय मोननै नाम आरो मोनसेया नै UPआवबो आरो मोनसे UP दंबावो बिसांनाव बे मेरिट लिस्ट बरननाया फुरा कमप्लिटलि बायास्ड आरो बिसोरो सिङावहाय माबाफोर लेनदेन सोलिदों खोमा माने सोलिखादोंनो सोलिनायखायनो बिसोरो माबा उल्था फाल्था इन्सट्राक्सन बरनलागासिनो गोदान आरो मैया जे इन्सट्राक्सन बरनदों बेथ' एकदम जाखाथारा इन्सट्राक्सन मिडियाम अफ इन्सट्राक्सन शुड मैच विथ लैंग्वेज 1 एंड लैंग्वेज 2 लैंग्वेज 2 आथ' कम्पालसारिलि इंलिशखा होमबा लैंग्वेज 1 लैंग्वेज 2 मैच जानाय माने लैंग्वेज 1आबो इंलिश जानांगौ थारमाने बिसिनि बादिबा ना माब्रै दा लैंग्वेज 1आ सोरनाबा इंलिश दंबाबो बिसोरखौ गारखानाय माथो खोनादों जों सोरबा अल्टारनेटिभ इंलिश लानानै गारजाखानाय